Pulak nengah. Boleh. खुलुमबाय रायजोफोर फिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलाव रायजो राजा बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर दिनै आङो नोंथांमोननि सिगाङावहाय गोदान मोनसे आपडेट भाइरेल भिडिअ लानानै फैदों। ससियेल मिडियायाव आं बे भिडिअखौ मोननाय जादों। स' रायजोफोर सासे गावनिनो उन्दै गथ'खौहाय लानानै सासे बिफाया दानि सोलिफुबाय थानाय इउपिपिएल गभर्नमेन्टनि सिएम प्रमद बर' सारखौहाय जोबोद गाज्रि रावजोंहाय रायज्लायदों। जाय भाषाखौहाय जों बर' हारिया खोनासंथावानो नङा। दा सासे बिसाखौहाय लानानै बेबायदि बाथ्रा बुंनाया बेसेबां लाजिथाव। नुनायाव बिनि फिसाज्लाया देरफुनाय दासो भाषा सोलोंफुनाय आरो जि भाषाखौहाय बियो खोनासंदों बे भाषाखौनो बियो गोसोआवबो लादों जानो हागौ। बिफा बुंनाय रावखौहाय बिनि फिसाज्लाया खोनासंनानै मिनिदों दै। अब्ला माबायदि बिफा जाथावना बियो? एसेबां गाज्रि आखुनि गावनि फिसाज्लानि सिगाङावनो राव बाहायनाया बेसेबां लाजिथाव। आरो गामिनि मानसिफ्राबो बेबायदि ससियेल मिडियायाव होनायखौ नुनानैहाय माबायदि मोनखो? बे मानसिखौहाय मा बुंनो सानखो आरो मा बुजायनो सानखो? दिनै जों नुनो मोनदों जोंनि बर'फोरनि गोबां माखासे सुबुंफ्रा सरकारखौहाय जेरै गोसो ओरैनो नारसिननानैहाय गाज्रि गाज्रि रावजोंहाय बाथ्रा बुंनायखौ जों नुदों दे। नैबे इउपिपिएल सरकारनि सिएम खौ। नाथाय सिगांनि चिफखौहाय माब्लाबाबो बेफोरबायदि बुंनो हानाय क्षमता गैयामोन। मानो मिथिगौना? दानि सरकारा मेलेमजिबि साननो हानाय सासे दैदेनगिरि सरकार बियो। नाथाय सिगांनि सरकारा साननाय हनायावहाय एसे थौले गोसोनि मानसिमोन। नैबेबायदि मानसिनि बुंनाय रावखौहाय जुदि सिगांनि सरकारावहाय खोनायोमोनब्ला बियो मा खालामनो गोमासिगौमोन। बेबायदि मानसिखौहाय मा खालामनो खुगा बन्द खालामनानैहाय बेखौ बुहुमनिफ्राय गोजौआव फाथायहरसिगौमोन सिगांनि सरकारमोनब्ला। नाथाय दिनैनि सरकारखौहाय जेरै गोसो एरैनो गाज्रि गाज्रि रावजोंहाय रायनायखौ जों ससियेल मिडियायावहाय खोनाबाय थादों। नाथाय सरकारा बेफोरखौहाय दायथ' लायाखै, खोमा होआखै। नाथाय खोनासंनो मोननाया सोर? नों आरो पाब्लिकआसो खोनासंबाय थादों बेखौ। जोबोद लाजिंसिं। बियो सोरनि थाखाय गाज्रि? बर' हारिनि थाखायनो गाज्रि। बर' हारियानो बेखौहाय भाइरेल खालामदों, बर' हारियानो बेखौहाय बुंदों। नाथाय बर' हारिनि थाखायनो जोबोद गाज्रि बियो। बर'नि अनगा गुबुन हारिफ्रा जायफ्रा बर' बुजियो बिथांमोना मिनिदों बेखौहाय नायनानै। नाथाय आं बुङो रायजोफोर, बेबायदि मानसिखौहाय हमनानै खुगा मुथुनांगौ। बिनि खुगाखौहाय सुथेनानै होनांगौ। सासे गथ'नि बिफा जालायनानैहाय बेबायदि बुंनाया बेसेबां लाजिथाव। बेहा गुबुन राव गैयामोन नामा सरकारखौ रायनोहाय? मानो इसेबां गाज्रि रावजोंहाय रायदों? बिनि थाखाय सरकारा मा गाज्रि खालामनानै होदों बेखौहाय नायबिजिरनांगौ सरकारा। थाबैनो ससियेल मिडियायाव नुनो मोननांगौ बे मानसिखौहाय थाबैनो स्टेटमेन्ट लानाय ससियेल मिडियायाव नुनो मोननांगौ। मानो रायखो? प्रमद बर' सारखौहाय इसेबां मानो रायखो? बेबो मोजां रावजों नङा, गाज्रि रावजों। बबे गामिनि बे सुबुङा? माबोरै ससियेल मिडियायाव गोसारखो? आंबो गोबां लाजिदों बेबायदि रावखौहाय। थेवबो आं नोंथांमोननि सिगाङावहाय बे मानसिखौहाय फोरमान होनो थाखाय बे मानसिनि भिडिअ आरो बुंनाय रावखौहाय फोरमान होनो थाखाय बिनि भिडिअखौ मिउट खालामाजासे, दानना जासे आं नोंसोरनो हगारना होगोन। नोंसोरबो खोनासं आरो बे मानसिखौ नायनानै ला सोर बियो। नैबे गनि प्रमद बर' नि पulak नोङो। Boleh. जों गोसो जायो फिसाफोरजों सुख सान्थि रायजो जानो प्रमद। सिखोमोन नोङो सिखोमोनाबो उदाया।
मा बासाजों बुंग्रा नोंखौ प्रमद नोंनाव रज'खानाय नङा जा आं बुंबाय थागोन नोंनाव रज'नाय नङा प्रमद बर' होनो नोङो बर'नि बर' बिफा बर'नि बिफा सिस्रि नोङो बैयावसो सिस्रि नोङो फान्थावआवसो जाम्बा माने संसार जानाय आथिं दं नालाय ओंखायनो जोंहा बेयाव गोसो खामग्लियो बिखा गावो खुगा गावा नोंखौ बुंनो थाखाय प्रमद फिसा फिसौ लानानै उफाय गैया संसार जानांगौना खिन्थु मालायफ्रा संसार जानो आइटेम दं खिन्थु आं गैया जाहैबाय गावहा हा दंजायोबा गावनि हायाव आथिं गसंनानै रायजो जा संसार जा मा प्रमद बर' हराबानो कमेन्ट गोदान गोदान हरनाय बेलाय गोदै बेगरनि प्रमद बर' हि गदला नोङो खोनाबाय दा बेसेबां गाज्रि राव बाहायदों रायमालाय सरकारखौ बेबायदि रायो अब्ला सरकारा बिनि सायाव जेबो एक्सन लाया नामा बै समावबो बड'लेण्ड महा उत्सबआव थांनायावहाय गोबां मानसिफ्रा जानाय लोंनायनि दावराव जाबाय आरो बिनि उनावनो सासे नेशनेलिटिया सासे व्यक्तिया नै नेशनेलिटि होनना बुङोब्ला सोरबा सोरबा इन्टारनेशनेलबो होननानै बुंलायलाङो सासे सुबुङा बर'नि ड्रेसखौनो हारसाफोरनि होननानैबो दिन्थिनानै होबाय दा बिनि सायावबोथ' जेबो दायथ' गैया जुदि बेफोरखौहाय जुदि जेबो एक्सन लायाब्ला अब्ला मानोथो दिल्ली बायदि जायगायावहाय महा उत्सब खुंनानै गावनि हारिखौ दिन्थिहैनानै फैखो अब्ला बे दिन्थिखांनायनि उनावनो फैनायनि उनावनो मानोथो बिसोरलाय बर'नि ड्रेसफोरखौहाय बर'नि गानग्रा जोमग्राखौहाय हारसानि होननानैहाय ससियेल मिडियायाव फोसावनानै होजाखो बेखौ दायथ' लानांगौआ गासैबो बर' हारिनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे मिडियाफोरनि सायावसो नाथाय बिबानगिरिफ्रासो बेखौ दायथ' लानांगौ मानो बेबायदि बुंखो सोर फोरोंनाय GI टेग मोननायनि उनावबो बेबायदि जुदि फोसावनानै होयोब्ला बर' हारियासो लासिंसिं जागोन बेखौथ' रायजो राजा बयबो मिथिनांगौ आरो दैदेनगिरि गिदिरफ्रा गासैबो मिथिखानांगौ गाजा गोमजा ग्रोम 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 बर' हारि होननानैहाय होजोंहाय सिनाखि हैबाय बिनि उनावनो दाने मा जाखो ड्रेसा हारसानिसो जानानै फैबाय अब्ला गोबाङानो बेखौहाय सानखागोन हारसाफोरनिसो होननानैहाय सोरबाया मोजां कमेन्ट होदों सोरबाया गाज्रि कमेन्ट होदों कमेन्टआ फैखायोखा नेगेटिभ सानग्रानि कमेन्टआ नेगेटिभ जाखायो पजिटिभ सानग्रानि कमेन्टआ पजिटिभ जाखायो जिखिजाया आं सानदों रायजोफोर नैबे व्यक्तिखौहाय जेरैब्लाबो बिनि खुगाखौहाय बन्द खालामनांगौ जेन' उनावहाय रावबो बेफोरबायदि गाज्रि सुबुं सोमजियै बायदि दानि सरकारावसो बेबायदि बुंनो हादों सिगांनि सरकारावथ' रावबो खुगा सिनो हायामोन एसे माबा गोरोन्थि खोनाब्लानो लायनानैहाय बोखेनानै दोननाय बेबायदि सरसोमोन सिगांनि सरकारा नाथाय दिनैनि सरकारा बिदि नङा गोजोनखौ हास्थायनानै एकर्ड खालामनायनि थाखाय बे खामानिखौ मावाखै स' रायजोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन नोंथांमोनासो मा सानखो सोरनिबा थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो आरो जुदि नोंथांमोना बे भिडिअखौहाय मोजां मोनदोंब्ला हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय गोजोन्थों बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि